Hello friends, बरायबाय बड' जुबिन अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम पुलिस आरो फरेस्टनि एग्जाम जोब्बाय। दा नोंथांमोननि नेक्स्ट लेभेलाव फैसिगोन। नोंथांमोननि काट अफ आरो लोगोसे नोंथांमोनखौ लागोन बाइबा टेस्ट आरो नोंथांमोननि फाइनाल रिजाल्ट एबा साख्रिया जागोन 6 मेआव रिजाल्टआ फैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौहाय 13 मेआव मोननायनि चान्सआव थांगासिनो दङ। दा मेल फिमेल बेसेबां काट अफ थांगोन 60+ 70+ डिसकास खालामगोन नोंथांमोननि एग्जाम पेपारखौ लानानै। स' बेखायनो बयबो कमेन्ट्स खालाम नोंथाङा बबे पस्टआव एग्जाम लिरदों आरो दिनै बेसेबां मोनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। अब्लानो मोनसे काट अफ दिन्थिनो हागोन नेक्स्ट लेभेलाव। बेनिफ्राय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव थांनानै कमिउनिटि टेबावहाय थांनानै भटिं हरबानो जाबाय जे बेसेबां नाम्बार मोनखो। स' बेनिफ्राय जों काट अफ दायो एनालाइज खालामनाय एसे बिदा फंबाय जागोन मानोना गोजौ गाहाय जागोन कमन जागोन एन्ड बेनिफ्राय एसे हेरफेर जागोन बेखौ नोंथांमोना जाहाथे कमप्रमाइज खालामा। स' बिदिब्ला जागोनसै गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव। नोंथाङा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि लेटेस्ट साख्रिनि आपडेट मोननो। दा लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय नोंथांमोननि बे एग्जामनि रिजाल्टआ थाबैनो मोनगोन मानोना 20नि सिगां मोननायनि चान्सआ दङ आरो लोगोसे नोंथांमोननि गोबां प्रसेस दङ थाबायनाय दङ। फरेस्ट ग्रेड 1 आरो गार्डआव थाबायनाय दङ नालाय एन्ड थाबायखांनानै बाइबा टेस्ट दङ बेखायनो थाबनो रिजाल्ट मोनगोन मानोना नोंथांमोननि रिजाल्टआ 6 मेआवनो मोनगोन नालाय। स' बेखायनो जों दायो नायनोसै फैदो सिलेक्शन प्रसेसखौ जे जोंहा क्राइटेरिया एग्जामाव बेसेबां दङमोन एन्ड बेनिफ्राय मारै नोंथांमोनखौ लेंहरगोन बाइबा टेस्टआव एबा नोंथांमोननि स्किल टेस्टआव। स' बिदिब्ला जों बेयाव भिउ खालामबाय जोंहा मेक्सिमाम मार्क्सआ 100 दङ बेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्ट गार्डआवहाय एबा कनस्टेबल लेभेलाव एन्ड बेनिफ्राय ग्रेड 1आवहाय जोंहा एसे बारा दङमोन जों बेखौबो डिसकास खालामगोन नेक्स्ट लेभेलाव। स' बेनिफ्राय AFPF कनस्टेबलाव नोंथांमोनखौ लेंहरगोन अरेल टेस्टनि थाखाय जेराव नाम्बार 5 दङना बेयाव 1:2 माने मोनसे पस्टआव सानैखौ लेंहरगोन। हमना ला 5000 भेकेन्सि दङबा 10,000 नोंथांमोनखौ लेंहरगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ जाहाथे बुजियो बेनो जाबाय 1:2 नोंथांमोनखौ लेंहरजोबगोन गासैबो बाइबा टेस्टनि थाखाय गासैबो पस्टआवनो मोनसे पस्टआव सानैखौ लेंहरगोन आरो मोनसे पस्टआव बे सानैजों नोंथांमोना कम्पिटिसन जासिगोन। बेखायनो जेसेबां हायो फाइनाल बेनो नोंनि लास्ट प्रसेस। नोंथाङा जुदि बेयावनो मोजां पारफरमेन्स होयोबा स' नोंथांमोनखौ लेंहरगोन नाथाय बिनि सिगां काट अफ फैगोन बेनो जाबाय एग्जामाव मोनसे काट अफ थागोन। एग्जाम काट अफ मोननायफ्रासो बाइबा टेस्टखौ होनो मोनगोन आरो लास्ट प्रसेसआव एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मोनगोन नोंनि टटेल मार्क्सखौ दाजाबनानै। अके स' बेखौ बुजिग्रोबाय। बेनिफ्राय जोंहा बेसेबां थांथावना काट अफ जों बेखौबो नायनोसै फैदो। स' दायो ग्रेड 1आव जायफ्रा एग्जाम होदों बेयाव लोगोसे ग्रेड 1 आरो गार्डआव नै फार्स्टआव फिजिकेलनिखौ दाजाबगोन एन्ड बेनिफ्राय रिटेन टेस्टखौ दाजाबनानै मोनसे काट अफ दिन्थिगोन 1:2 नोंथांमोनखौबो बाइबा टेस्ट लागोन आरो थाबायहोगोन बेनो जाबाय 26 किल'मिटार हौवाफोरा हिन्जावफ्रा 16 किल'मिटार 4 आवार्सआवहाय। स' बेयाव फार्स्ट जाबासो नोंथांमोनखौ लास्टआव बाइबा टेस्टखौ लागोन। अके एन्ड बेनिफ्राय गुबुन पस्टआ बाइबा टेस्टआ जाग्रोगोन जेरै एक्साइजनि जेलवार्डानि एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि AFPF कनस्टेबलनि बियो नोंथांमोना बाइबा जाग्रोगोन नाथाय गार्डजों ग्रेड 1जों थाबायनाय जाग्रोगोन एन्ड बेनिफ्रायसो बाइबा टेस्टखौ लागोन होनना बुंदों। एन्ड बेनिफ्राय दायो बेसेबां थांथावना बे सोनारगोन नोंथांमोननि दिनैनि एग्जामनि पेपारनि सायाव। जुदि बे एग्जामा जोबोद गोरामोनब्ला काट अफआ खम थांगोन आरो लोगोसे एग्जामा जुदि इजि मोनब्ला काट अफआ गोजौ थांगोन बे मोनसे कमनखा। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट कमेन्ट्स खालाम बेसेबां मोनदों एन्ड बेनिफ्राय मा पस्टआव एग्जाम होदों बेखौ नाय। एन्ड अभारअल सिलेक्शन प्रसेसखौ नायोबा कनस्टेबल लेभेलाव नोंथांमोना 100 मार्क्सनि मोनदों। NCCखौ टेनसन दाला मानोना NCC केन्डिडेट्स बारा गैया। अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना अरेल टेस्टआव 5 दङ बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट एन्ड बेनिफ्राय रिटेन एग्जाम बे सोनारगोन नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव। दा हमना ला नोंथांमोना 1:2 लाङोबा बेसेबां लेंहरगोन जों दानिया डिसकास खालामसै काट अफखौहाय। दा लोगोफोर जोङो बेयाव डिसकास खालामसै काट अफखौ नोंथांमोननि फरेस्ट गार्ड बेनिफ्राय AFPF कनस्टेबलाव। दा नोंथांमोनाथ' काट अफ थांखादोंमोन फिजिकेल टेस्टआव हमना ला मिनिमाम 32 लाबाय आङो एन्ड एग्जामा नोंथांमोननि पेपारनि सायाव सोनारसिगोन बेखायनो आं होनदों नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम 50नि गेजेराव बेसेबां मोनदों। स' बिदिब्ला जों हमना लानोसै कमन हिसाबै जोङो 33 लाबाय। अके 33 लाबाय अब्ला स' नोंथांमोना बेबायदि मोनदों नै 65 थ' 65आ मेलनि थाखाय कमन जाना दङ। जुदि नोंथांमोनाहाय जुदि एग्जामावहाय स' नोंथांमोना नै बेबायदि 33 मोनदोंबा 50नि गेजेराव स' खायसेया 35 40बो मोनदों जानांगौ आरो खायसेया खमबो मोनदों जानांगौ नाथाय नोंथांमोननि मेक्सिमाम एभारेज सोनारगोन 30आ कमन। अके स' 30खौ नोंथांमोना बयबो मोनदों जानांगौ बेखायनो स' नोंथांमोना जाहाथे मोजां कमेन्ट्सखौ खालामगोन जे बेसेबां मोनदों होननानै। जास्ट कमना जाबाय 65 कमन ओंखारदों बाइबा टेस्टआव थांनो थाखाय। अके स' बेबायदि ओंखारदों आरो एन्ड बेनिफ्राय एसे बिदा फंबाय जागोन एसे खम बारा थांगोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि हिन्जावफोरनि काट अफ होनोबा जास्ट जों बेवहाय लाबाय 29 एन्ड बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना 30। अके
अब्ला नोंथांमोना नायदो 59 अके दा नोंथांमोना हमना ला काट अफआ हमना ला 57 निफ्राय जुदि 58 मोनदोंबा नोंथांमोनाहाय भाइभा टेस्टआव थांनायनि चान्सआ दङ बे जाबाय नोंथांमोननि कनस्टेबल लेभेलाव अके बेखौ नोंथांमोना जाहाथे कम्प्रमाइज खालामो एसे खम बारा थांगोन जास्ट हौवाफोरना 60 प्लास थांगोन एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरना हमना ला 57 एबा 58 बेबादि थांनायनि चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि भाइभा टेस्टआव दाजाबदो दानिया भाइभा टेस्टआव दाजाबदो हमना ला जों 65 खौ लादोंमोन नालाय हौवाफोरखौहाय भाइभा टेस्टआव हमना ला 5 खौनो लाबाय आङो गोजौखौनो लाखाबाय अब्ला 70 70 प्लासआ कमन जाहैगोन नोंथांमोननि फाइनाल काट अफसिम जास्ट मिनिमाम लाबाय आङो नाथाय मेक्सिमाम थांनोबो हागौ बे सोनारगोन नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव बेखायनो नोंथांमोनाहाय जाहाथे कमेन्ट्सखौ खालामगोन एन्ड बेनिफ्राय जोंहा जेल उदान एन्ड बेनिफ्राय एक्साइसआव हमना ला 37 थांखादों नालाय एन्ड बेनिफ्राय बिनि पस्टआ एसे खम बेखायनो एग्जामाव नोंथांमोना 35 प्लास नोंथांमोना टारगेट लानांगोन अके मानोना बिनि पस्टआ जोबोर खम नालाय बेखायनो आं एसे बारा लाबाय एन्ड बेयाव बेसेबां जागोन होनोब्ला नोंथांमोना मोनदों 7 प्लास 5 नोंथांमोनाहाय ओरैहाय 12 थाबाय बेनिफ्राय 72 प्लास बेबायदि थांनायनि चान्सआ दङ बिनिया 72 प्लास थांनायनि चान्सआ दङ 72 निफ्राय हमना ला 75 नि गेजेराव नोंथांमोना बेबायदि लानो हायोब्ला सेफ जोनाव थागोन बे जाबाय नोंथांमोननि ओभारअल काट अफ मेल फिमेलानो जा मानोना पस्टआ बेयाव खम बाट बेयो एसे बारा थांनो हागौ 80 आवबो थांनो हागौ अके टटेल आरो बे काट अफआ भाइभाखौ लानानै दा बेनोमोन नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय नाथाय बे सोनारगोन नोंथांमोननि एग्जामनि पेपारनि सायाव जुदि एग्जामा जुदि पेपारा जुदि हार्डमोनब्ला काट अफआ खम थांगोन जुदि इजिमोनब्ला काट अफआ गोजौ थाङो बेनो आरो लोगोफोर दिनैनि एनालाइज काट अफआ बेनिफ्राय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो ड्राइभारनि नोंथांमोना रिजाल्टआबो मोनसिगोन दा जायखिजाया 6 मेआव गासैबो रिजाल्ट मोनगोन आसाम पुलिसनि आन्दाराव जि कन्डाक्ट जादोंमोन एग्जाम बा नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट गासैबो मोनजोबसिगोन बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेदो